खुलुमबाय 1989 मायथाइनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गफुर हालामनि 60,000निबो बांसिन नखरफ्रा सावनानै होजायो आरो साखाथिनि जायगा अरुणाचलाव 1 बोसोरनि थाखाय बिथांमोना आश्रय बादायाव थाहैनाङो आरोबाव 534 बर' फिसाफ्रा मुंख्लं जानाङो सुथुरफोरनि इनाय अनागारिजों गोबाङानो नैबे खोथाखौल' मिथियो नाथाय गफुरनि जारिमिना नैबेहायनो जोबना थाङाखै जोंनि बे गफुर हालामाव फ्राय गामिफ्रा गोबांद्राय गैयामोन दा नंखायनो बे समाव माने असमियाफ्रा तारमाने आसुआ जों बर'फोरखौ बिमा गदायनि बिमा बाथुलनि फिसाफोर बायदि बिसोरो नायोमोन 1983 मायथाइयाव जानाय आसाम आन्दोलन बिदेशी हाटाव होनाय सोमावसारनायावबो गोबां बर'फोरनि नखरफ्रा गफुर हालामाव सावजादोंमोन आरो सा 37 सुबुंफ्रा मुंख्लं जानांदोंमोन 1983 मायथाइयाव आसुनि आन्दलन जादोंमोन आसुनि आन्दलननि समाव इलेक्सन बयकट लानाय जादोंमोन इलेक्सन बयकटआव जोंना पिटिसिनिफ्राय जिहेतु इलेक्सनखौ जानांगौ होननानै सापर्ट होनाय जादोंमोन आरो बेवहाय जोङो माने उदयाचल दाबिनि मुख्य माने सापर्टार दं जों बेवहाय गोग्गोमै सापर्टार बेवहाय दंजोबमोन माने जोंनो आलादा मोनसे नखर रायजो नांगौ बेवहाय बे गफुरनि बर' फिसाफ्रा माने बयबो गोसो गोरबोजों सापर्ट दंजोबोमोन हिसाबै जों 89 मायथाइयाव इलेक्सनखौ सापर्ट होनायाव हारसाफ्रा असमिया जाथिफ्रा जोंनि सायाव गाग्लोबनो हमो आरो न' सावजानाया बेबायदि आरम्भ जानाय जायो नोंनियाव सोंनो फैदों ना जों बाख्रिखौ सावजादोंमोन नामा बाख्रियाथ' सावजाजोबदों तीन मास खालामदों आबै ओमफ्राय बे बाख्रियावहाय बेसेबांसो माइ दंमोन माइयाथ' ओरैनो हानि माफोर मोना सासेयाव 45 बिगाबा साथाम बिगा बेसेबां जायो बिनि माइया सासेयाव 45 बिगा सावजोबथारदों न'आनो गंसेबो थायाखै आरो सावजोबदों बे समाव गामिखौनो सावखादों ने सावखादों एकदम नों मा बैसो जागौमोन बे समाव आंथ' एसे सिख्ला सासेमोन दां एसे गथ' साथाम साब्रैयानो जाबायमोन 35 बै रनसाय बिमाया बेसेबां गिदिरमोन बेयो एसे देरबायमोन क्लास 7सिम मोनबायमोन खोमा बेयो जादोंहाय खननै जादों सावनाया दहायबो बे सावग्राफोरा फै हारसाफ्रानो सावफैजोबो हारसाफोर सावफैदों आरो हारसाफ्रा बे सावनायावबो हागौ गावसा जोंहाथ' हाजोआव खारजोब्बाय नालाय बे समाव सावनायाव नारेंखल फिथाइफ्रा दानफायलांदों लांदों खालायाखै दाउ मोसौ बायदिसिनाबो लांबाय 160थामोन आबै मोसौआ 160थामोन लांजोबदों मोसौखौ होना दोननोथो 12 हाल खालायथारोमोन नालाय न'आवबो रायजोआ 12 हाल खालायोमोन 12 हालखा दाहोना खैजोन लायो दाहोनाफ्रा 6 जन 7 जन रुवाथियाबो साब्रै साबा 60 गामिफोर 1983 मायथाइनि आसाम आन्दोलनाव आरोबाव 150 गामिफोर 1989 मायथाइनि बड'लेण्ड सोमावसारनायाव सिलिंखार जालांदोंमोन गोबां दुखु खस्थ' सहायनांब्लाबो गफुर हालामनि रायजो राजाफोरा उनफिनना थायाखैमोन भारत सरकारनि नखर बिफाननि मन्त्रि मुस्रिमा राजेन्द्र कुमारी बाजपेयीया बे समाव जोंनि सेन्ट्रेल आबसुजों मोगा मोगि जादोंमोन बे समाव गावनि नखराव थांनाय हिसाबै जितु ब्रेकफास्ट बेखौ जानो थाखाय लाबोदोंमोन नाथाय बड'फा इउएन ब्रह्मआ बुंदों जों बेखौ ग्रहण खालामनो हाया मानो खारन गहपुराव दाङाबाजि जानानै दिनै बिसोरो ओंखाम दै मोनजायाखै गतिके जोंबो बेखौ जानो हाया होननानै जानाय जायाखै दा बेवहायनो आगस्तनि 27 अक्ट'खालि बेवहाय गिबि थगा दिल्लीयाव एबसुजों
आरो इन्डिया गभर्नमेन्टजों फार्स्ट दरजाया गेवजेनदों होननानै जों मिथिनो मोनदों आरो बेयो मोनाबिलिनि 6 रिंगायाव जादोंमोन दिल्लीयाव बेयो दिल्लीनि आसाम भवनाव जादोंमोन आरो बेवहाय गासै जोंनि बर' फरायसाफोरजों लोगोसे आबादारि आफाद भलन्टियार फर्स BPSC आथोब बे रोखोमनि गासै एमप्लय फेडारेसन बेनि गासै टीमफ्रा 45 सा जादोंमोन आरो जोंनि गफुरनिफ्रायबो सासे दंमोन बे रोमै बसुमतारी बे जाबाय सेन्ट्रेल आबसुनि बै समनि हारिमु बिफाननि नेहाथारिमोन आरो बे बेवहाय बाहागो लाहैफादोंमोन थिग बेबादिनो दरजाजों खावजेनदों होनना बुङोबा बे गफुराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गफुर हालामाव 1989 मायथाइनि 15 आगस्तनि बे दावहायानो इन्डिया गभर्नमेन्टखौ माने बायफार थक जितु गिबि थक थारमाने बेयाव आसाम गभर्नमेन्टआ गैयामोन नाथाय बिसोरो उनाव लेंहरनानै सेकेन्ड माबाफ्राव बे रोखोम रायलायलांनानै फैनानै 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव बे BSc मुङै बे सुक्तिया जानानै थाङो दुखु दाहा मेंनाय बानायखौ नागारनानै गोसो मोदोम जिउ बावसोमनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बेफोरबायदि बयनिबो मददजोंनो 1993 मायथाइयाव BSc एकर्डखौ मोननो हादों 1993 मायथाइनि BSc गोरोबथाया सनितपुर आरो आथिखालनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बर' फिसाफोरनि मोखाङाव बेसेबां रंजानाय लाबोनानै होफैनो हाखो दिनै जे जोङो गासिबो सुप्रिम सेक्रिफाइस जाबाय 83आवबो जोंनाव सावजाबाय 89आवबो जोंनाव सावजाबाय 89आव बिसेसकै सानसुमानि नेतृत्व मोनसे एकर्ड जानानै थांबाय बेबायदि एकर्ड जोंखौ बुजिनो हासै गावबो गारना थांबाय बेखौ बे सुक्तियाव संकसनिफ्राय पास 2 सिम बेयो जानानै थांदों जोंनि सनितपुर आरो दरं बे समाव दरंमोन बे दरं सिमासिमल' जानानै थांदों जोंनिया जोङो इसेबां जों दरजा खावजेन हैदोंमोनब्लाबो जोंनिया बे रोखोमनि थालांनाय जादों जे 89आव जोंना जुद्ध जाबाय बे जुद्धनि हेफाजाबैनो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जा जारिमिन बियो दिल्लीयाव सहैबाय बिनि जाहोनावनो 1993 मायथाइयाव जेला BSc एकर्ड जादोंमोन आसा दंमोन जोंनि गफुरनि गोबां आबसुनि दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारगिरि बिथांमोनाबो थांदोंमोन दिल्लीसिम नाथाय जोंनि गफुरा बेयाव हाबस'नायाव गोबां दुखु दाहा लानानै फैफिननो गोनां जादोंमोन बिनिफ्रायनो माखासे सम जोंनि बे ओनसोलाव आबसुआव ओंखारनायाबो एसे खमायलांदोंमोन बड'फाया बुंलांदों जों जोंनि थांखियाव खनसेनो सहैनो हायाब्लाबो आगानफायैनो जों आवगायलांनांगोन फारसेथिं हाथियार हमनानै सोमावसारनाय आरो गुबुन फारसेथिं माहारियारि आफादफोरनि सुबुंदारा खान्थिजों सोमावसारनाय BSc गोरोबथाया जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायैलाय बिखा सिंनि गारायखौ बिखा सिङावनो लाखोमानानै बर'नि नैथि खोलोबनि सोमावसारनायावबो मैखोमै बाहागो लायो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरा फिन उनाव जेला BSc एकर्डखौ केन्सेल खालामनानै बड'लेण्ड सोमावसारनाया फिन जुरिफिनो बेयाव आरो फुरायै गोसो होनानै जोंनि बे जायगानिफ्रायबो बाहागो लादोंमोन बुंनो थाङोब्ला नैबेखौबो रायखांनांगोन जे बिनि उनाव BLPनि आन्दलन फैबाय हाथियार लानानै NDBनि आन्दलन फैबाय बे मोनफ्रोमबो आन्दलनाव जोंनि गफुरनिफ्राय फासयना थायाखै गासिबो आन्दलनाव गफुरा बाहागो लाफिनदों फारसेथिं हाथियार हमनानै सोमावसारग्राफोरखौ नागिरनायनि मुङाव पुलिस मिलिटारिनि उदखारि फारसेथिं आसाम सरकारनि नासयनाय 2006 मायथाइयावनो अल इन्डिया लेभेलाव फरेस्ट डिलार एक्ट मोनसे आयेन दानाय जादोंमोन जोंबो बिनि दारैनो मोननांगौमोन जोंबो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' सुबुंफोराबो नाथाय आं बेखौसो बुंनो सानगोन जे एक्सुवेलि जोंनि बे सा ओनसोलाव गासैबो बर' गोजाखाय जोंनि बर' समाजनि सायाव जेरै जोङो असमिया समाज होनना बुङो हारसा समाज बिसोरो जोंनि सायाव मोजाङै नोजोर होआखै भारतनि नागरिक हिसाबै जोंहा जितु प्राप्य थायो अधिकार थायो जोंहा जितु राइट्स थायो इक'नमिकेल पलिटिकेल ससियेल जितु राइट्स थायो बेनिफ्राय जों गोबां बोसोर बन्चित जानानै दं होननानै जों बुंनांगोन जोङो 30 बोसोरनिबो बारा बे ओनसोलाव MLA भट आरो MP भटखौल' होनो मोननानै जों पन्सायती भटखौ जों होनो मोनाखैमोन थारमाने डेभेलपमेन्टनि जि बिखय बस्तु अधिकार प्राप्य बेखिनिखौनो जों एचिभ खालामनो मोनाखैमोन जोंनि सायाव माहारियारि नासयनाय निन्दा खालामनाय आरो जोंखौ गाथे खालामनानै जोंनि मोनथायनिफ्राय बन्चित खालामनाय गोबां आखला जोंनि नैबे सथिया समष्टि सिङाव थानाय एबा न'दुवार ओनसोलाव जाबोबाय थादों
जों फारफ्रोमनिफ्रायबो उसुबिदा जेरैहाय जोंनियाव इडुकेसन इनस्टिटिउसन होननानै बुङोब्ला खाथियाव जों मोना लामा सामा जों खाथियाव मोजाङै मोना आरो कारेन्ट सारेन्टनिफ्राय लानानै जोंनि दै बेबस्था गासैखौ जों नांगौ रोखोम मोनबोखायाखै जिहेतु जों पन्सायतनिफ्राय बन्सितमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि अहरह मददजों हाग्रामा महिलारि दैदेननाय BLTआ भारत सरकारजों BTC गोरोबथायाव सागान होयो। संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव मोनब्रै जिल्लाखौ लानानै BTD दाजायो। नाथाय दुखुनांथावै BTCनि सिमाया फासनय दैमायावनो थाबथायो। फिन खुगायाव खदै मेगनाव मोदै लानानै सम बारहोनांबावो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि दुखुथिया बर' फिसाफोरा। BTC सुक्ति जाबाय BTC सुक्तियाव हाग्रामाया मोनसे टाइमाव बुंदोंमोननो जे माने जिखुनु प्रकारबाबो आंनि दिनाव BTCखौ आं सोसनथारगोन गहपुरसिम होनना सोंदोंमोन बेबो नंखाय जाना फैबाय। जोंनि गहपुरनि सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा एसेबां नाजानायावबो एसेबां माने बोलो होफानायावबो जिहेतु बे सांबिधानिक जाबाय हिसाबै जोंनिया बे थालांबावलायबाय जे बिनि उनाव BLTनि आन्दलन फैबाय हाथियार लानानै NDBनि आन्दलन फैबाय बे मोनफ्रोमबो आन्दलनाव जोंनि गुफुरनिफ्राय फासयना थायाखै गासिबो आन्दलनाव गुफुरै बाहागो लाफिनदों नाथाय फैयै फैयै नैथि जेला BTC एकर्ड जायो 2003 मायथाइयाव बेयावबो फिन जोंनिया थालांबावनायाव बांसिन गोसोआ दुखु मोनना थादोंमोन। खेबसे नङा खेबनै फेलेंजों मोगा मोगि जानायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरा गावनि खुंथायनि सिङाव संसार जानायनि सिमांखौबो बायफ्लेलांदोंमोन। बाथ्रायाव बुंनाय दङ जिबौजों खेबसे सजायोब्ला लामानि दुरुंखौबो गिफ्लाङो होननानै। BAC BTC बे मोननै गोरोबथायाबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' फिसानि गोरबोआव खामग्लि होनायनि उनाव बे मोननै जिल्लानि बर' फिसाफोरा रावबो दैदेनगिरिफोरखौनो फोथायनो हाया जालांबायमोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारि बर'नि थामथि गोरोबथा गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा बे गोरोबथा बायदियैनो BTCनि सिमायाबो बारायबाय। हाग्रा ओनसोलाव थानाय बर' फिसाफोराबो हा फाट्टा मोनबाय। BTRनि सिमाया बारायजेननाय लोगो लोगो रंजाखांदों सनितपुर बिश्वनाथनि बर' फिसाफोरा। हा फाट्टा मोननानै गोदानै जिउ मोनफिननाय बायदि मोनदों बिथांमोनहा। BAC BTC गोरोबथाया लाबोनानै होफैनो हायै बिथांमोननि सिमांखौ BTR गोरोबथानि गेजेरजों जाफुंसारनायखौ नुनानै साबायखर बावदों BTR गोरोबथानि दैदेनगिरिफोर आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ। BTR गोरोबथानि उनाव BTC खुंथायखौ सामलायनाय मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंलांनो नारा नाथा नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। इतिमध्ये 46 गामि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया मेजर बर' गामिया माने इतिमध्ये गभर्नर नटिफिकेशनबो मोनबाय आरो माखासे दंबावो जोंनि नैबे सारिद्वार हालामावबो मोननै मेनलि गिदिर गिदिर गामि सथाय 9 माइल आरो एरालिल गामिया बेवहाय हाबफानानै दङ जायखौ दा उदालगुरि जिल्लाजों सरजाबफानानै अफिसियेलि खामानि मावनो नाजागासिनो दं। सेथि खोलोबनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 47टा रेभिनिउ भिलेजेसफोरखौ BTRआव सोनो हाबाय आरो जोंनि BTRनि सिमाया संकसनिफ्राय पासनयसिम नंला नाथाय संकसनिफ्राय लखिमपुर जिल्लानि सेसा दैमानि सेराव साखाथियाव थानाय सिमलगुरि ओनसोलसिम जोङो BTRनि सिमाखौ नुनो हादों। बांसिनानो गोजोन मोनदों जों सावरायबाय थादों बेवहाय BTR बे सुक्ति मोननाय लोगो लोगोनो जोंनि एरालागा गामियावबो बेयाव हाबसनबाय नालाय बेनिखायनो गोजोन रादाब मोनसे मोनबाय जोंबो आरो बे हालामाव जों बे एरालागानि बे गामियाल' हाबदों आरो उनाव दङ 9 माइल बेनि गेजेराव जों हाबसननाय मोनाखै जोबोद मोजां मोनबाय आरो जों ओरैबायदि मोजां मोनदों मानगोनां जोंनि प्रमद सारखौबो जोंनि BTRनि चिफ बिथांखौबो जों गोजोननाय आरो जोबोद साबायखर थाबाय। BTR गोरोबथानि जिथु सिगाङाव जोङो मिलिटारि पुलिसनि अयथासाराव जोङो गोबां खस्थ' मोनदों जायनि जाहोनाव जोंनि बिब' बिनानाव फिसा बेफोरो मोजाङै थानो हायाखै आरो गोबां बुख्रुब सुख्रुब खालामजादों बिदिनो जेल जानो गोनां जादों आरो बेफोरखौ बायख'नायाव जोङो गोबां रां रुफा जोंहा खरसा जादों गोबां माने गोग्लैसोदों आरो जोङो बेहाय दुखु मोननो गोनां जादों आरो दा बर्थमान जेनेबा BTR गोरोबथानि उनाव बेफोर जेंनाया गैया जादों आरो बर्थमान
माने थासारिया मोजां जादों जायखौनाखि नैबे गोरोबथा नङामोनब्ला जोङो हयथ' मोननायनि आसा गैयामोन मानोना जोंखौ इनक्रसार होननानै बायदिसिना होननानै जोंखौ गोबां बै समनि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा गेजेर गेजेर एभेक्सन खालामनायनि मानायनि बेबायदि एसे एनै माबाफोरखौ मेसेजफोरखौ होयोमोन नाथाय नैबे गोरोबथा जानायनि उनाव जोङो नैबेखौ दिनै बे गोरोबथानि दफा बायदियै जोङो नैबे हानि मोन्थायखौबो जों मोननो हाबाय दा बेनि थाखाय जोंहा बिराद गोबां गोजोननाय दङ प्रमद बर'नि नाजानायाव आरो माखासे सागानगिरिफोरनि नारा नाथा नाजानायाव दिनै बिश्वनाथ जिल्लायाव 9537 हा पाट्टाखौ मोननो हाबाय आरो सनितपुर जिल्लायावबो 5137 हानि पाट्टाखौ मोननो हाबाय तारमाने बिटिआरनि एकर्डनि गेजेरजोंसो सनितपुर आरो बिश्वनाथनि जि गारसोनानै दोनजानाय जेंनाफोर बियो बे एकर्डनि गेजेरजोंसो जागोन होननानै जोङो बिटिआर एकर्डखौ जोङो दिनैनि दिनाव साबसिन मोनथ'नानै दङ फुल एन्ड फाइनाल जायोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथखौ जिहेतु एक्सटेनसन खालामनायनि खुनु बिटिसिआव अपसन गैयामोन जोंनि थाखाय राव होआमोन दा बेनिखायनो नैबे एकर्ड जिथु खालामदों बेयाव जों गासैखौबो बोनथुमदों मानोना बिटिआर एकर्डआव जोंनि नैबे सिमलगुरिसिमल' नङा बिटिआर एकर्डआव आउट अफ बिटिआरआव थाग्रा जायफोर बर' जोंनि हारिनि माखासे सुबुंफोर दङ बिनि थाखायबो माखासे सुबिदाखौ मोनथायखौ होनायनि बाथ्रा बुंनाय दङ दा बेनिखायनो बे एकर्डखौ जों वेलकाम खालामदों आरो एकर्ड बायदि खामानि मावजानायखौ बा साक्सेस जागोनखौ जों थबैनो लुबैदों 2020आव जितु एकर्ड जाबाय बड'लेण्ड बिटिआर जितु सुक्ति जाबाय बे सुक्तियाव जे जोङो गहपुरसिम आप टु सिमलगुरिसिम जे हाबसिगोन बेखौ जोङो रावजों फोरमायनो हायै गोजोननाय दङ आंल' नङा गासैबो दुलाराय नैबे गहपुर ओनसोल बा आन्दैबारि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो नैबे लखिमपुरनि पार्ट मोनसे सिमलगुरिसिम जोबोद गोजोननाय दङ आरो बेखौ जोङो दा मोननायनि थाखाय जों धन्यबाद होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दानि सरकार प्रमद बर'नि जिथु सरकार दैदेनदों बेखौ जों फुल मोनसे महर होगोन आबुङै महर होगोन जोंहा बेखौ गोजोननाय दङ जोंहा माने बिनि सायाव जोंहा दिमत जेबो गैया गहपुराव जोङो खेबनै दाङाबाजि जानानैबो जोङो बे रायजोआव हाबनो मोनाखैमोन आरो बे रायजोआव जोङो बिटिआरआव हाबनो मोननाय लोगो लोगो जोंनि बर' गामिफ्राव जोङो खाम जथा सेरजा सिफुं लानानै जों रंजादों आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों बड'फानिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बसुमतारी हाग्रामा महिलारी रन्जन दैमारी प्रमद बर'नि गासै सोमावसारबोनायाबो गोमानाय रायजोखौ दाखांफिननायनिमोन आलादा रायजो सोरजिफिननायनिमोन नाथाय सम आरो थासारिजों बुग्लिजानायनि उनाव बे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा गावनि थांखिसिम सौहैजोबनो हायाखैब्लाबो आगानफा नाजायै दिनै बिएसि बिटिसि आरो बिटिआरसिम सोरजिनो हाबाय बे सुक्तिखौ नंखाय बुंग्राफ्रा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टसिम हाबनायाव खोब खर' सादोंमोन बिथांमोना खर' सानायनि थाखायनो दिनै बिथांमोना माने दावदै गला माबा गला बायदिसिना होनानै बे सुक्तिखौ नंखाय होननानै नागिरदों आरोखि जोंनि गहपुर हालामनि जायफोरनिखि बर' रायजो राजाफोर बेखौ जों दिनै बिटिआरनि जिथुनाखि सुक्ति गहपुरा हाबनाय जों बेखौ बोरै दावदै गला होननानै मानिनो बिथांमोना सानदोंना सानाखैमोन गोदोहाय गहपुराबो जे हाबनांगौ बै समाव बिएसि समाव अबा बै बिएसि समनि जिथुनाखि एमएसफोर जिथुनाखि माबाफोर होमबा बैफोरो मामोन ना बैफोरो माने बै जिगाङाव बेरलाबायनाय मैखुनसोमोन नामा बै बिटिआरनि जिथुनाखि एमएसफोर बैफोरो बेलेग माबाफोरसोमोन नामा फैयै फैयै दिनै जोबथा एफआरसिखौ जों मोनफुंनो हाबाय आरो प्लास दिनै जोंखौ गहपुर बे बिश्वनाथ हालामनि 41टा गामिखौनो बिटिआरआव हाबबाय होननानै खोनानायजोंबो जों बेखौबो खोब गोजोननाय मोन्दों सिगां बिटिसिआ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जादोंमोन नाथाय बिटिआरआ जेरै आबसु एनडिएफबि बिसोरनि दैदेननायाव जानायलाय बे सिगांनि पार्टिया गावसिनि माबाखौ पावारखौ गोमानो हागौ बिदि साननानै नुनायाव बिसोरनि माखासे फलिया माखासेखौनो बांसिनै उल्थायै बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बेनिखायनो आं सानो जाहाथे बे उल्था बुंनाया गासिबो जोबनांगौ सोरबाया बुंनो हागौ सिगांना साबसिनमोन होननानै खिन्थु एज ए जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि बासिन्दा जानानै जों बिनि थागिबि जानानै बिनि रायजो जानानै जों बुंनांगोन जे जोंनि थाखाय जुदि एकर्डआव बुंजाफादों होनोब्ला दानि बिटिआर एकर्डआ सिगांनि बिटिसिआ नङा आनादार बिएससिआ नङा दा बिनिखायनो नैबे बिटिआरनि गेजेरजोंसो जोंनि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजागोन दा बिनिखायनो बर'नियाव जोंनियाव दावदै गला मा गला नंगौ बर'लेण्डखौ नागिरदोंमोन खिन्थु बर'लेण्डखौ जोङो मोनफुंथारनायाबो जों टाइम एन्ड सिचुएसनफोरखौ नायनांगौ जायो कन्डिसनखौ जों नायना लानांगौ जायो प्लास जोंनि गेजेराव माखासे पलिटिकेल लिडारफ्रा नन पलिटिकेल माखासे लिडारफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा साफ्रोमबो ज' जानानै जों मुभमेन्ट खालामनांगौ जों आन्दलन खालामनांगौ नाथाय अबेबा पार्ट मोनसेल' आन्दलन खालामबाय थानानै बड'लेण्ड नागिरबाय थानाया जों गोबाव सम नुबोदों बेबायदिनो सोलिबोबाय आरो जायनि जाहोनाव बड'लेण्डनि अपसना
बड'लेण्ड होननानै जोङो सिदा माबा मोनसे थब्लं मोननो नागारै गावनि गेजेराव हेंथा हेंथि जानानै नैबे बिटिआर एकर्डआ बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि बेलायावबो बेबायदि जाया जों बयबो खौसे गारांजों गासै सागेनगिरिफोरखौ गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनायाव मदद होलायनांगोन बेनो जोंनि दुखुथिया बर' फिसानि मुंख्लंफोरनि आरो बर' रायजोफोरनि हास्थायनाय